बरबाद रखम मोनखाबाय आंलाय नै दख'नायानो सोलायबावबाय सयथि हाबा जानानै बोरै मोनखो नोंलाय इसोर गरम बोथोर हाबा जानायनि मजा इदि जायो मिथिबाय गिदिंबाय गिदिंबाय आयौ गिदिंबाय बा गांगाथ' बा सिरपिल ओइ लागांबाय नोंलाय गुदुङाव जागोन ना गुसुआव जागोन जानो हाया फरायनाया बया देलायदो आरो माने हाबा जानो थांदों लोगोनि इनिफ्राय खानाय बोब्रबलायदों माने दसेनि थाखाय आरो खानाय बोनायाबो टेने बा बया बोरो जसोल होथुमाबलायथ' इखौलाय माबादो बोबाबो जागौमोन सं आइरना आइरनदो बोबाबो जागौमोन सं गस्ला सुग्राया खामो मोनलाय दे नोंखौलाय माया नायनायनि माया एसे देलाय ओंखारदोलै दिनलाय बेथो लोगोनि हाबा लायनो मालाय आधा घन्टानि कारणे बोब्रबलायदों नै फुङाया बोरैबा दैनो फुङाया ओरैबा थाइजौ खालाखानाय देराव होननायखो नोंखो हेपि दोनलाय बा गाज्रिथारलै नुवाखै हिनजावफोरा दसेनि थाखायनो बोरै देलायनानै थाङो ससनोबो हामगौमोनलै गुजुना फैनायबाथाय बेखिनि आरो थाल्ला लारि गुबुनायबाथाय मा खालामगोन नोङो हो थाल्ला गुबुबा मा खालामगोन बेखिनिया जाबाय नुवा दसेनि थाखाय माने इयो दायो गारियाव गाखोबानो ओरै जालांजोबफिनगोन आरो माने आयनायाव नायनो थाखाय बोब्रबनाय होनो इदिखौ आयनायाव नायनो थाखाय ओमफ्रायथ' दायोथ' गारि गाखोबाथ' गैखाला इमान रेडि जायो नुबाय हाबा जानो थाखाय बरबादलै बेथ' जिबना हाबा जानो आधा घन्टानि कारणे थांनायल'नो एसेबां देलायनो नाङा मानसिया मिथिगोना गरम नेना गरम फुथिनाव गस्लाखौसो फुलायलांबाय आङो ओरैबायदि सान्दुं नायनाय रां जोंख्लाबलायदो ओमफ्राय ओजा देलायनायाबो जाला माला खानाय फाहामलाय माबा बोजाबा माबा फाहामलाय ओइ एसेबां नेनो हाया मानसिया मिथिगोना थांगोनबा थांगोन माबारथ' नों इयाव खै मिनिट थाहैगोन आधा घन्टा थाहैगोन आरो जाखांबाय होखांबाय फैबाय इनि कारणे नों एसेबां ओरै गिदिं देलायबाय थालायनायनि एख' खोथा गैया मिथिगोना गरमफोराव नों आंखौ गरम खालामनानै गस्लाखौ फुलायनो गोनां खालामबाय मिथिबाय हे भगबान मा जाबावगोनलै हिनजाव खासेदो आरोबाव सनाखौबो खैबारबा सोलायबाय खनब्रैयानो जाबाय खोमा हे भगबान हाबाफोराव गानाबालाय न'थ' गानगोन बिमाफोरा हरनायखौ थलबुरि थैबायलै बिदि जाया मानसिया मिथिगोना बिदि जाया नायनि बिरनाय समायबाय जाबाय फैदो नांला फै बारा नांला फैदो गारियाव गाखो फै है हालां थांला होमबालै साला आगारनानै नोंखौ लांफागोन आङो खाथुम ओरैहाय खर'आव गथायै जागोना जाया हे भगबान थैबायलै जालालै लोगोफोर जामारा एकदमबारे बरबाद रखम मोनखाबाय आंलाय नै दख'नायानो सोलायबावबाय सयथि एखनथ'ला खोमालै आङो साला लोगोफोरा मोनहैजोब्बायनो मिथिगोना नोंखौ नेबाय थानो हायो सोरबा हे भगबान जि जोम बोरै गारला जोबना दोनदो नायलाय गियान गैमारा खोमालै मानसिया एसे ओइ बाबायानो थांला खोमा आं फुननोसै मा हा फुननोसै मा गस्लाखौ फाफ्लियाव लानानै दहायनिफ्रायनो फाफ्लियाव दंगासिनो गस्लाया गोलोमफ्रुजोबलांबाय ओमफ्राय बिदि जाया मानसिया मिथिगोना बिदि जाया बुजिनांगौ मानसिया एसे बा लेभेला हाबायाव बिदि थाबायनो हाथैगोन नामा लेभेलाव सोख्लायखागोन मिथिगौ दालाय माथो नोंनियालाय खामानियानो जोबनोनो थाङा नेबाय थानांगौ आं नोंखौ जाबायानो
लेबेलानो बारा निजेबा मालायखौसो होनो एगेरा फुलि खुलियालां आं खामानि नङा इफोर नों इफोरखौ खुलिखानानै दोननांगौ मालायखौ थिननो नाङा मिथिबाय दायो हाबायाव मोनफैबाय आरो जोङो लोगो माखाखौ नेनायावनो बेसेबा गोबाव जि गरमखा ओमफ्राय आयै लामायावनो गिसिब बायना लाबावलायबायसो आङो 30 थाखानि जि गरमखा आयो मबाइलखौफोरावलाय बेसे फैसा दं नों ओइनो गांगा थफायाबो ओइनो फैबाय जोंहाबो ओमफ्राय एसे साफा खालामदो नङाबा बोरैबा उरखा जाना फैजोबदो मानसिफोरा गरमदो एसे स्टाइल खालामदो लांफैला आरो जोंखौ लामायाव आयौ जि गरमखा हिनजाव गोदान सैमिया हा Tisu. Ruang sebenarnya seorang mendeng lah. Ah, gosina lah, bay. मोनलोंदो बेसेबा हाबा जानो फैनायानो बबा औवा सिङावसो मोनफैबाय आरो जों नै एसि रुम गरम बोथोरनि हाबा नालाय आंलाय आं गरम बोथोरनि हाबा नालाय होननाय खोनादोंमोन आं मानो जोंसो थाफाबासो मोनजागोन फैयाव मिथिया माबा एस्राय इदिबालाय बहा मोनजानोसै इखिबाय इखि थाबा दैबो मोनलोङा माबा जुदा जानाय दङ जमा फैनायानो जुदा जाना थायोबा बोरै जानो संसारानो बोरै हिनजाव गोदानालाय मुखाजों नुब्ला हिनजाव गोदान नुब्लालाय बिउटिफुल बोरै हिनजाव गोदान माबा इउटुबाव नायनाय मोजां मा गरम थं दासो नुबाय जागोन अमा हिनजाव गोदाना जि गरम बिसिबा नांसुवाखै इयो गरम बोथोरनि हाबा बोरै मोनदो गरम बोथोराव लोगोनि हाबा जानो नोंलाय गुदुङाव जागोन ना गुसुआव जागोन जि गरम हाबा जाग्राफोरा अमाखा आरो अमा पिकास नों अमा जाया मिरामिस आरो इ सासेया ओमफ्राय गरमनि थाखायनो बिराद खैना गोदाना इनो जोंना लोगोआ बेबो मेरिड लाइफआव हाबबाय आं बायदि लोगो सासे मोनबायब्रा आंबो हाबा जानानै बोरै मोनखो नोंलाय इसोर गरम बोथोर हाबा जानायनि मजा इदि जायो मिथिबाय मेहेन्दिखौलाय सोर आखिना होनाय आंनो हिनजाव गोदाना आखिनो रोंखो हारसिंनो आखिनाय बा मोजां नुदो दे दे ओइनो हारसिं जाबाय नोङाना नोंनालाय माला
फैगौ बोसोराव ओइ नोंसोरनिया माला आंनाबो जासिगोन थाब जादो मा होनदों जोंना गैथ'वा नोंहा नालाय नोंखौनियावबो दं सखासे आंना जुरा गेवाखै मा होनदो बेसे दामनि केन्देला नै साथामना गोसोथोनाय गैया जाहैबाय गावसोरखौ देखायनांगोन नै आंनि साबसक्राइबारफोर सिंगेल लन्डि नैबो सिंगेल कन्टेक्ट नाम्बारखौ हरना लाबानो जाबाय आरो साफा हर ओमफ्राय नों नाङा नांथ'ला दे गिदिंबाय गिदिंदो आयौ गिदिंबाय आयौ गिदिंमारथारबाय होनबा आयौ थान्दा दासो एसे थान्दायाव हाबबाय सोलेरा थरायनाया हाबा जाखांना फैनानै नै दावराय मानिखौ नायनो फैदोंमोन आरो मानासाव नै जरानो नै हाग्रा सिं एरसोबाय मालाय मासेया नुहुरानो खम दामनि नालाय बे हाबा जाखांना फैनानै आंथ' गारिखौ सालायनो बाबाय गावखौ सालायनो बाय आंथ' थांथ्रामोन मानासाव ओमफ्राय दा गावहा थांगोन नालाय गावहा गारिखौबो सालायनो राजि जेरै थांगोन थांगोन होननाय रखम दा गावहा गारिखौ सालायबाय आं गाखोबाय आरामसे थान्दा गंसे लाना फैखा थान्दा लोगो गाखोलांबाय थागोन आङो मानास हाग्रामानि फार सेर गिदिंलांबाय मिनिस्लु गारि सालायनायजों लोगोसे खोलो बारनि हावा लागासिनो नामा बिराद गोजानावसो दं ओइनो गान्दा माखाया ओइनो मोसौबो दं ओइ थेवबो गान्दा ओइनो एसे गोजानाव Wow, this is beautiful bike. Berhenti ke?